नं सालाकाटि मण्डलाव बीजेपी दलनि गेदेर खहा। बीजेपी दलनिफ्राय रोजा रोजा गोबां मावथिफोरा इउपिपिएल दलाव हाबफैदों। लरेन्स एस्लारि बिथांनि नुजाथिनायाव गोबां मावथिफोरा इउपिपिएल दलाव हाबफैदों। जिनै नं सालाकाटि बियाबाव लरेन्स एस्लारि बिथांखौ इउपिपिएल दलनि बिजाथि फोसावनाय लोगो लोगोनो लरेन्स एस्लारि बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय गुबुन गुबुन दलनि मावथिफोरा सिगांबोदों। मख'नो गोनांदि मोनफ्रोम राजखान्थि हान्जायानो गाव गावनि दलखौ देरहासार खालामनानै बिटिसिआव सरकार दानो एबा बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय गोख्रोङै नाजागासिनो दं। नंगौ, बे समाव बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सौफैदों आरो बे बिसायख'थिनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। नाथाय बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारिया जोबनायनि उनावबो इउपिपिएल दलनि जयनिं हाबाफारिया जोबनानै थाङाखै। थिग बेबायदिनो फिन दिनैबो जिनै नं सालाकाटि बियाबनि बिजाथि लरेन्स एस्लारि बिथांखौ देरहा होनो थाखाय बीजेपी दलनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दलाव हाबफैदों। मख'नो गोनांदि भटनि माखासे सान सिगां बीजेपी दलनिफ्राय रोजा रोजा मावथिफोरा लरेन्स एस्लारि बिथांखौ मदद होनो थाखाय इउपिपिएल दलाव हाबफैगोन। देग्लाय जोङो 2025आव जिथुनाखि बिटिसि इलेक्सन जानो फैगासिनो दं, जोङो नंगौ हय थिग जोङो बिजेपिआव सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जोङो माबादोंमोन। दा जिथुनाखि जोंनि फसायनाय केन्डिडेट दजेन सार बिथाङा दिनैनि दिनाव माबा मोनसे गोजौनि षड़यन्त्रआव टिकेटखौ मोननो हायासै। जों बिनि थाखायनो खुद्रिनानै जोङो रानहुलाव इउपिपिएल आरो बिपिएफ लकेल पार्टि मोननै दङ। दा 17 बोसोर मावलांखांनाय जोङो बिसोरनि भुलखौ बहुद नुबाय। दा जोङो 2.5 बोसोराव जेबो भुल नुवाखै। जों दा बिनि थाखायनो बे पार्टियाव दिनै जगदान जानो थाखाय जों जयनिं जाफैग्रोबाय। बिनि उनावहाय जोङो जोंनि जथ'नाखि लोगो दिगि भटार गामि ओनसोलाव दङ, जों बेफोरखौ लाबोजोबनायनि मोनसे आइडिय'लजि प्लान पजिसन जोङो दसे उनाव बानायगोन। दानि ससियेल मिडिया मुगायाव नैबे राइजिं बुब्लि आरो मा चेनेलमोनलाय बड'लेण्ड बुब्लि बिथांमोनहा दि दानि जोंनि नैबे गुड मर्निंआव स्पिच लाखिनायखौ बिथांमोनहा प्रसार खालामबाय, जाहाथे जोंनि बे फंनैसो बिबुंथि लानायजों बिजेपिआव जेसेबांनाखि जोंनि एसटि मानसि दङ, डाइरेक्टलि आं एसटिखौ होनबाय, बिथांमोना जाहाथे फैनांगौ, लोगो हमलायनांगौ, रायज्लायनांगौ। जोङो देग्लाय इउपिपिएलखौनो गोख्रों पार्टि हिसाबै सेलेक्ट खालामदों। दा जों मोनथिखाबाय आरो हमदांनो हाबाय अलरेडि सरकारा दानाय बादि नुहुरखाबाय जोङो। दा जोङो बुंनो थाङोब्ला EMTMखौबो जोङो दानो हाखासिगोन आरो दाबाबो हाखायो। बिपिएफआ दिनै सालाकाटियाव सिङाव थाइजौ गेसाव बायदि रुंगुलांनाय पार्टिसो। जों बेनि थाखायनो बहुद बार खावलायदोंबाबो जगाजग खालामदोंबाबो कयेकजन केन्डिडेटनि बाहेराय नेता दङ। बे नेतानि साबजाथावै आखलनि थाखायनो जोङो बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनासै। बेनि थाखायनो जोङो इउपिपिएल देग्लाय जोंनि केन्डिडेट मानगोनां
MLA खाबो बिथाङा आरो बिथांना बुहुत भटार्स दङ जों बेखौ नोजोर बोनानै जानला मानला फांफुं पार्टियाव थाङालासिनो नांगौ पार्टिखौ जों दिनै होसोबोबाय दिनै जइनिं जाबाय सम लानानै उनावहाय जोङो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बुंबावगोन दिनै बेनो माने जाथ'बाय। नोंथांजों लोगोसे साबेसे जगदान जादों दिनै? दिनै जोङो जास्ट होननांगोन 10 जन जों दा जोंनि टारगेटआव जोङो 10 जनजों खमैब्लाबो 1000 जन मानसि लाबोनो नागिरदों। बे 1000 जनखौ जोंहा अलरेडि सिङाव जोंजों डिसकास जाजोबखाबाय। दा जोङो स्ट्रेटेजिखौ दायो बानायगोन। दा आंनि फंनैसो बिबुं लाखिनाया सालाकाथि समस्तियाव जिहेतु UPL दोलोआ खाथां नामा देरहागोना? सालाकाथिल' नङा अल BTR आवनो UPPLआ देग्लाय खाथां सरकारा खाथां। उनाव लोगो मोनफिनसै ना?